nani mana sok kuat ada, bah berarti berapa kuat lah, de. Angni video nih kasih nak mana angni video, berarti, de, tang, goren de. Hey guys, hello India. Dinai, जोंनि गामियाव हाबानि मोननैसो भिडिअ लाना फैबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो नै आगैमोन हाय होन नायगोन ना लोगोफोर होनलाय नायदो लोगोफोर होनदो नायगोन ना नायगोन नै दादायाबो नायनो हो दादा नै दादाया नै आदो नै बे दादाया आलासि नेदों आरो आलासि सामलायग्रा आच्छा dislike खालामदो लोगोफोर आरे इक्के लोगोफोर दाहाय आङो हाबानि साहा फुदुंनायाव फैदों लोगोफोर नै गामिनि रायजोफोर नोंथांमोना साहा फुदुंदों नामा फुदुंदों आच्छा साहा माबायदि जाखोबा आच्छा बेखौथ' रावबो मिथिला रोंग्राफ्रासो मिथिगोन सोरबा साहा लोंदों नामा बेयाव साहा लोंदों मोजां जादों साहाया बरिया जादों बरिया आं संख्रि लोंदों आच्छा होनाय बरिया आच्छा नै साया अ बे मा सेन दे जेबो नङा दे बर' नालाय थाखागोन बर' न'खराव नङा होमबा आच्छा ओइ नोंथां अ दे नै जोंना दादा साहा लोंदों साहा लोंदोंलै र' दे दादा मोजाङै लोङो आच्छा नोंथाङा ना साहा मास्टार नोंथांमोन ना रुजुत औ आच्छा थिगानो दे नै जोंना बिस्कुटआ नै आगैमोन बिनानावमोन गोथाव मोजां जिरायना लोंनांगौ गोथाव गोदै ना संख्रिनि संख्रिनि दे संख्रिनि लों सिख्ला मानसि दे दे लों दे आगैमोन नैबे बाजिनि फिसाजो बेबो बाजिनि फिसाजो नैबे बाजिनि फिसाजो दे लों दै आगैमोन लोगोफोर आं साहा टेस्ट खालामनो दै गामिनि हाबानि आगैमोना गोथाव होनदो थिगानो माथो बिस्कुटाबो बरिया संख्रिनि बरिया गोथावलै आगैमोन साहा लोंनो रोङो माथो आंनि भिडिअ नायगासिनो आगैमोना आंनि भिडिअ लोगोफोर बिराद गोथाव गोथाव ना राहुल गोथाव राहुल ब्लग्स लोंथाखै सोर लोंखायलाया साखो गोथाव ना दे नै गामिनि बाबुमोन
ไพ่ดิไพ่ตามมาขึ้นมาดูเลยตามมาตามมาอะไรกันเอ้ยเขาผิดพลาดมันใช่ไหมเลย
दाहाय हाबाया जोब्बाय माने हाबाया जोब्बाय फुजाया जोब्बाय नै गाज्रि जादो एसे गाज्रि हरदो आंनो एसे गाज्रि हरदो आगसियाव हमनो मोना आंनो आगदा बोराय बाथौनि हाबायाव गाज्रि जादों नै जोब्बाय दाहाय गा ओंखाम होसिगोन नांगौ मालाबाबो गाज्रि जाया लोगोफोर नैबेनो ओंखामसालिया ओंखाम होसिगोन आरो लोगोफोर बेनो आरो जोंना बर'नि हाबा नालाय नै सेंग्राफोरा नै मा खबर नै बिसिबांमोना रेडि आरो दा ओंखाम राननो ओरैबायदि सेंग्राफोरा जोंना जों गामियाव सेंग्रायानो सेंग्रा नै बेसेबां समायना समायना नै सेंग्राफोरा सब ओंखाम रानगोन बिसोरो ओंखाम दै ओंखाम बेदर नै नै बिसोरबो दै रानबावसो लोगोफोर दाहाय आङो ओंखाम रानजिनो हाबदों आरो नै ओंखाम नै बेदर दालि बेदर सोब दं बेयाव ओमफ्राय नै बेदर रानदों नै बेदर रानदों जोंना मेन रान्दिनि अमा एवग्रा गामिनि रायजोफोर अमा एवग्रा मेन रान्दिनि थिगानो दे थिगानो सबजिनि ब्रा सबजिनि मेन हेड ओमफ्राय नै मा दं बेयाव मा दं दानो थांबावगोन बेबायदि मा दं गोदि दानखांबायनो मा दं बेयाव सामब्राम पियाज हाइजें ओमफ्राय आलु अमा बेदर थिगानो आरो हायग्राया मेन हायग्राया नैबे आच्छा बियो दरथाम दरब्रै बेलेग नै आरो गाव जानोबा 10 थाखा दे जिखुनु फानि बुंबाय जेबो नङा लोगोफोर नै लोगोफोर स्टिलाय देबे ना अमा बेदरखौ स्टि नै आलु अमा बेदर नैहाय नै ओंखाम नै ओंखाम पुरा रेडि नै दालि नै बेदर ना अके ना लोगोफोर नै लोगोफोर आसार अके ना लोगोफोर नुबायथ' लोगोफोर गासिबो सब सेंग्रा जोब रावबो हाबा जायाखै सेंग्रा जि हेन्डसाम नैबेथ' जि हेन्डसाम दाबो हाबा जायाखै बेबो हाबा जायाखै हेन्डसाम गामिनि सेंग्रा गोजा ओइ नोंलाय माला हाबा जागोन आंनिया आरो बोसोरथाम बाबा नोंलाय बाबु माला हाबा जागोन सब हाबा जायाखै नै आदाया हाबा जायाखै रावबो हाबा जायाखै गामिनि सेंग्रा गोजा नै बिदिथ' नोंसोरलाय माला हाबा जागोन गोबां दं हाबा जायैया नोंबो माला हाबा जागोन आंना बोसोरनै दं आरो नोंलाय फाइगुन जाबा गामिनि सेंग्राफोरा आयौ खाथारनाकलै सेंग्राफोरनो लोगोफोर नैबे गासैबो गामिनि गोजा दै माने गिबि जाग्रोबाय आलासि फैथ'वाखै ओमफ्राय दा आलासिखौ सामलायसिगोन जाहोसिगोन आरो दा आं मोननैसो सोंनि र' नै बिथां बिरावर ब्लग्स माबायदि गोथाव ना मा मायो बे अमासो ए आंना जायाना थिगानो दे नों मा जायो आंनि अनलि दालि जागोन दालि ओमफ्राय बेदरा मा जायो होनदो गासैखौ जायो ना जायो अमा जायो आं बाव गोलोमबाय दे नै एकदम गरम दिननि बोथोरा दे जा बडेगा जाखांबाय ना बडेगा जाखांबाय दे नै गामिनि गोथार जुलि खालामग्रा नै आर'ज गाबग्रा सिफुंबो दामो मादालबो दामो खाम जथा गासिबो दामो मास्टार बियो
दे गोथाव जादोंना दे जा जोंना नै गामिनिया नैबायदि होयो नैबायदि नै नायना गोबोर नै नैबायदि आखाइ सुग्रा थिगानो ना नै ओइ गोथां हरलायगो नै आखाइ सुग्राया बेबायदि बाहायो माबा गैया नै गोबोर नै आखाइ सुग्राया थिगानो जेबोथ' दिसतार्ब जायासै औ बरिया लोगोफोर नै जोंना नै गामिनिया नैबायदि ओंखाम खालाय गारनायनि बिबाना दंखायो आरोना लोगोफोर नोंनि बिबान गोलैदो दिनै ओंखाम गारनाय दे थिगानो माने जोंना गामिनिया 10 जन ग्रुप रानो आरो ओंखाम गारग्रा लोगोफोर नै ओंखाम खालाय गारगासिनो सेंग्राफोर थिगानो दंना गोथाव ना बा जाखांजोब्बाय नै सेंग्राफोरा सेंग्रा थिगानो ना बा गोथाव ना जागासिनो दे जा गोखै मोनदों दिनै गोखै जादों दे थिगानो मा चेनेललै नोंनिया मा नाम अ आंना माबा गोरिया सोमदोन दे जागोन दे बियो मा सबजिमोन मास्टारा मा सबजिमोन अ लाब्रा सबजि जाबाय माथो बोरैयासो फैनाय गय नैबेलाय मा सङोमोन मा सङोमोन नोंलाय दे ना एसे मोजां होफैदो गय बोरैथिफोरा आरो सोर जागोन आरो सोर गय जानो खारबो थांबाय दे माबायदि मोनखो जादों खदान जादों माथो दे नोंगो माइ उलुबारि संनायफोरा आच्छा नै राजा जाबायबा दे पैसा बायनो आनिखौ